ना सानो थांनि मानो सिखाखौ लाबोसो नामा जोंखो ना सानो हायदो लालि दैसायाव दोनलै आङो इफोरबायदि ना सानायखौ र' सासेया बारलांबाय दै आइनो ना सानो सागले मानो लाफायासै इसा थुफ्लुं जाहैबाय बे मोनसे थुफ्लुंनो बावगारबाय दासो थुफ्लुंनांगौ जाहैबाय ओइ बाहाय बाहायल' होगुम देखोन' ओमफ्राय बोरै हायो इयावलाय हायो आरोलै इयाव साया हायोथ' खनसे नायनायाबा इयाव गावसोरानो खामनो रोङाखै नै आंखौ ना लाग्रा थंगासो लाना हायबावदो आङो इसा सायानो बेबो सानो रोङा फिसालाफोरखौ फोरोंजालायनांगौ जाहैबाय आंथ' रोंफेरखाया गोथौ खुरनांगौ ना अथर ओइनि नाया खोनासो माबादोंमोन गोथौ खुरनांगौ ना अथर गोथौना इसोरनिया अथर होबाबो बुजिलायबावा अथर होनबासो बुजियोबा उल्था सायोना सिदा माबायदि सानांगौ उल्था ना सिदा हाबा ओरै फुथुनानै दोननांगौ जाबाय जाबाय रोंबाय रोङोब्रा आंबो मा जाखो दै सिगाङावथ' साबायब्रा र' इसोर थालायनोसै नों रोङा फिसालाफोरजोंसो नायना लानांगोन देनां आंहाबो साना जानांगौलै इखौलाय मानो लाङासै हौवायाबो ना सानो रोङा आंनिया हिनजावाबोथ' रोंखाया जायखायनो रोङा आंहाथ' नै नाखौ इसासो सायो नोंबो सायद' गोथौ हाबलां नालाय बा मानो थांखो बिनिफ्रायसो हालायनांगौ ना सानाय आइडियाया आयौ एसे गोथौ सायगोन बिर खारबालाय होद एसे गोथौ सायोबा मोनो ओइखिनि अथर बिर खारलांगोनसो माथो इलाय फुङाव आं मोखां सुबा बेसे फैयो आंनि गुंग्राय जानो ए मैलाया बेखायनो ना जाया आङो लेथ्रा जानायखायनो नै लालि दैसाया लोगोफोरनि नामखौसो गाबज्रिनोसै नामा आं इसिनि दै गोदोराव हायबाय होननानै हाबा जानो बोरै बारलांनो हानांगौ जागो बोखोलायलायबावो आयौ दै बारनोसै दिनैसो हाबो खारबो आं हारसिं थांनो हाया खारबो खारबो आं हारसिं बारलांनो हाया मिथिखायो माथो नोंलाय आंखौलाय नाङा हौवाया नाखौनो सानो रोङा ओमफ्राय माहाबा साखायो नालाय जि अथरावनो ओमफ्राय खैथासोआव नायो इखौलाय दसेनो नायगोन नामा हा ओइ हा थेफाला दं बेसे गोबावदो नायगोन इखो
Hot ang sani. जादोंब्रा आंनाबो जादों फिसालाफोरासो बांसिन रोङोलै इस आंना जाबावासै माने हगार नोङो आं सान नागिरदों बेहाय मानसि साबा मोना जाहैबाय हगार ए हगारल' र' थौबारलांनि सेन्देल फुदो ना साना हायनाया मा जाखो गोथौ सामारो बै हिनजाव गोथौ सादायो नै नुवाखै नोङो गोजाव लांबालाय खुरियालाय जानो खुरिया गोजावा ना फाय दै बारलांदो र' आंखौ आं बारनो हाया हमाबा थांगोन जानो आङो आयु दिनैसो बे दैसाखौ बारफेरदोंलै आङो गिथावथावनो र' ने आयु माथो बालायालाय बुर थांदो जाब हायनाङा गथ'फोरानो गिथारा आंहासो गियो ओमफ्राय दै बारनो इसोरनिया अथर होनबावासो दैखौ थौलेसो होनो होनबा जोंबो थौले बारा बाहायबानो मा दैया बिराद थान्दाखा ओमफ्राय जि साफाखा ए हय दान थांनानै बिराद गोथौ माथो बोरै गेलेलांबाय थादों ओमफ्राय आंहा गियोसो आयु दैयानो गोथौलै आं दायो बोरै हायफिनगोन जायोनो दैया ना नाहरनाङा इथिं ओरैसै खैथासोआव नायगोन नोंखौलाय एसे गोबाव दोन जाहैबाय हो एसे गोबाव दोनना नायो आद्रानो जा सागुसो माथो एसे इजों सागुबालाय ओइनखौ नायगौ मानिनो बे सागौमानि बैनखौ नायनो जागोन आद्रा जाना थांजोबगोन माथो जों सानैजों नोंनिखौ नायनोसैब्रा जों बारलांफिनला बोरि मोनलायबाय आयु माथो ओइ मानसि लुथुब लाथाब मावदो बालायालाय माबायावसो सिमा मोथांसो मोनलाय लाङोलां इफोरखो नोंथाङा लुथुब लाथाब बालाबारियाव गाना माबायदि मोनदों ना नेदो मोजां मोनदों बालाया माबायदि होनदों लुथुब लाथाब मावो आरोलै अन्थाइ गैया नालाय लुथुब लाथाब मावो एसे गोबाव माबाखायो नालाय ए गेलेनोसैलै बिखासो गैलालै इयाव होनखायो माने फरिखौ दा बावगारबालाय जोंनिजों लाल दैमायाव नै बिदि खुरै सानानैबो ना मोनो जाहैदों जाना फिसालाफ्रा बिदिनो साफैबाय थायो ओमफ्राय दिनै आंबो नायफानो होननानै हायनाय जाबाय आरो फैनाय जाबाय मा होनदों आदसा दे मा होनदों दे नाया दे ना हाबनाय नुबासो नायगोन नायनोबो रोंखाया नोंबो रोंखाया मिथिखायो आङो नोंबो रोङा आंबो रोङा होननाय जाबाय माथो होनबालाय सिम थिं बेरायनो होनदों नोंथाङा बालाबारियाव दसे बेरायनोसै जाहैदों
दा लांगोन इदि बेरायना हायनि ओइ खुसेंग्रा बुरैनो जोङो ए मा इफोराव दै जाजोबखायो देनां आयु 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 सोब दै जाजोबो एबारसो दैबाना नुसिला आङो सोबोरै दै जाजोबो पुलनो दायो स्रां स्रां बिराद मोजां बैसागु एलबामफोर बानायनो बिराद मोजां सिनारिया ओइ खुन्था लारि लारियाव आर'नाइ खाथाबनानै बेकग्राउन्डखौ बिराद मोजां नुगोन आरो ओमफ्राय मैया जों थांनायाबो बिराद साइस जायगाया आं मालाबा थांगोनलै एलबाम बानायनो आंखौ लाना थांबानो जाबाय भिडिअ बानायनो नैफोराव सानो मोनग्रा नाखौ इनि ना मैयाहायनो हमदों खोमालै मैया जानाया नाया बिराद मोनदोंमोन खिन्थु थिखेना मैया चिकेन हमदों होननाया नोंलाय मा सिन्था खालामनांगौ जाखो आइबो दैसा दंबावो आइबो दैसा दंबावो दैमा दं दैमा जोंना दैमा होनालाय दैसासोनो आं दैसा बांसिन होनो मा स्टाइल होनदों दैसा ओंखायनोथ' मा स्टाइल नोंसोरना अदालगुरि स्टाइल अबाव हायनायमोन फिल्मावसो नुदोंमोनथ' आङो बेफोरबायदि बालाखौ ओरैनो दा मोगथाङाव नुबायना बेसे मोजां मोनदों नोंथाङा बे हायनानै आं लुथुब लाथाब मावबाथाय गियो ओमफ्राय दायो मावाखै नालाय गोरान आइबो दै दोंना गैया मोनसेयाव बिथाङा बुंदो फैनानै मोजां मोनदोंनो ओमफ्राय लुथुब लाथाबखौसो बोरैबा मोनदो जाहैदों लुथुब लाथाब मोनो जाहैदों मालाय मावो नालाय लुथुब लाथाब ए माथो हासिब दंफाङा इफोराव दंजोबो ने दासो गोरलै गोरलै रज'दो आरो खिलिबाथाय इदिनो खिलिनानै बियो बैदि बायदि थाजोबसिगोन दा बैबो बालाबारि इफोरबायदि जासिगोन खिलिनानै बिदि जासिगोन ओमफ्राय दैया थांबाय थादो ओमफ्राय इफोर गोरान जालांजोब्बाय नै साव दंफां खिलिजोब्बा मोजां जासिगोन आं दै गिदिर जागोन बायदि नाङा आरो आंनि गोसोआव आरो स्टाइलाव नोंसोरो मोनो ओमफ्राय आं नुफेराखै नालाय अबाव थांनो ओइ बेयो दैसा नामा दैथ' आरोलै बेखौ नायनो थांना बायदों आङो माने इसेबो दं नामा बहुत रिउ रिउ जायगायाव हायखाबाय ओइ फिलिया जि मेगन साहरबाय दं जि होख्रावबाय दं गाफैनो हायासै नालाय गाबख्रावबाय दं आरो इसिनो हाथि हायो नामा हाथि हायो इयावबो हाथि फैया इहाय मैदेरबो फैया हाथि फैया ओइ हाथि लिंहरबाय थायोलै पेले ए जि हायनो हादोंमोन माने इयो केमेरायानो खम दामि नालाय जुम खालामजायालै जामाबा जि मेगन साहरखादों माने जानि फिलिया पेले जि गाबख्रावहरबाय दङ ओइ इफोराव ना गिदिर हायना हाया दैसायावलाय दङलै हायो ओमफ्राय बोरै मोनगोन इखौलाय पेले खुलुम हरलायलायबाय नालाय सैमाया सिनायहरा नै जि आरो र' फिलि थांसै र' थांसै दै फिलि अबेयाव दोङोब्रा आन्दायबाय खोमा गावहा मोनबाय थांसै फिलि र' हा ए